प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार बिथांमोनहा दिनै फैलर सेंट्रेल सिलेक्शन बोर्ड बे बोर्डखौ बिथांमोना सिफायनानै लानानै दिनैसिम माखासे लाइमोनफोरनो मोनसे इन्टारभिउ फाथिनानै बिथांमोनहा दिनै साकरि होनो हायाखै। माखासे लाइमोनफ्रा गिखांनाय फैदों आरो सोरबा मोनसे राजनैतिक दला ब्लेम होनायाथ' बे स्वाभाबिकखा। लाइमोनफ्रा दिनै गिखांनाय फैनानै बिथांमोना दिनै सिन्था खालामदों हाग्रामा महिलारि बिथांखौनो खेबसेबाव आरोबाव गभर्नमेन्ट बानायफिननानै बै माखासे हाग्रामा महिलारिनि दिनाव थाखानाय पावारफोर बे पावारफोरखौ लाबोफिननो थाखाय बिथांमोनहा नाजागोन होननानै बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि खाथियाव फालो फालो जुगदान खालामदों। बेयाव लाइमोनफ्रा गोबां लाइमोन माने 18 बोसोरनि सायाव जायनिखि फरायसाफोर BA निफ्राय MA पास जानाय माखासे स्टुडेन्टसफ्रा दिनै बेवहाय जइन जादों आरो बेवहाय टटेलि मथा मथि 800 जननि बारा 800 जन स्टुडेन्टनि बारा आरो माखासे बर' सुरखा कमिटिनि माखासे बिथांमोनहाबो जइन जादों आरो जों बेखौनो बुंनांगोन दिनैहाय गयबारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै नैबेनि हाबाफारिया जादोंमोन किन्तु बेवहाय दिनै गयबारि ब्लक प्रमद बर'नि समस्तियावनो मथा मथि 300 जनसोनि बारा बेवहाय जुगदान खालामदों आरो फरायसाफ्रा। लाइमोनफोर जुगदान जानायनि खारनाथ' बेनो दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार बिथांमोनहा दिनै फैलर जादों। बिथांमोनहा गावसोर गभर्नमेन्ट बानायनायनि सिगाङाव जेरैबायदि प्रल'भन होदोंमोन न'खर न'खर साकरि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 के होनाय 1 फन 1 जब बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोनहा दिनै बुंदोंमोन आरो बै खोथाफोरखौ बिथांमोनहा मावफुंनो हायाखै। फारसेथिंजाय माखासे लाइमोनफ्रा गिखांनाय फैदों प्रमद बर' दैदेननाय जिथु गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकार बिथांमोनहा सिगां BPF नि दिनाव थाखानाय जिथु CSB सेंट्रेल सिलेक्शन बोर्ड बे बोर्डखौ बिथांमोना सिफायनानै लानानै दिनैसिम माखासे लाइमोनफोरनो मोनसे इन्टारभिउ फाथिनानै बिथांमोनहा दिनै साकरि होनो हायाखै। बेफोरखौ नुनानै दिनै लाइमोनफ्रा गिखांदों। लाइमोनफोरनि भबिसतआ दिनै खोमसि होननानै बिथांमोना गिनाय फैदों। मानोना दिनैहाय जोंनि गेजेराव BTC आव जुदि 4 ग्रेड टारगेटनि साकरिखौ जुदि जोङो माखासे फरायसाफोरनो जुदि होनो हायाब्ला फैलार दिनै बेकार जेंनाया बारा जागोन। गतिके लाइमोनफ्रा दिनै गिखांनाय फैनानै बिथांमोना दिनै सिन्था खालामदों हाग्रामा महिलारि बिथांखौनो खेबसेबाव आरोबाव गभर्नमेन्ट बानायफिननानै बै माखासे हाग्रामा महिलारिनि दिनाव थाखानाय पावारफोर बे पावारफोरखौ लाबोफिननो थाखाय बिथांमोनहा नाजागोन होननानै बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारिनि खाथियाव फालो फालो जुगदान खालामदों आरो सोरबा इउपिपिएलनि मोनसे राजनैतिक डायलग आरो सोरबा मोनसे राजनैतिक दला ब्लेम होनायाथ' बे स्वाभाबिकखा। किन्तु नोंथांमोनहाबो दिनै नुदों माखासे मानसिफ्रा माखासे स्टुडेन्टसफ्रा दिनैहाय BA निफ्राय MA पास जानाय बिथांमोनहा BA पास जानानै बा MA पास जानानै जिरायबाय थानाय माखासे रोजगार नागिरनानै जिरायनानै थानाय माखासे मानसिफोरबो दं। बिथांमोनानो दिनै जइन जाफैदों बेथ' दिनै 18 बोसोरनि सिंनि गथ'फोर नङा। नोंथांमोनाबो बेखौ नुदों आरो